खुलुमबाय बयखौबो गोजोन फुंबिलिनि गोजोन हामग्लायनायखौ जासिहरनानै फिन खेबसेबाव दिनै आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय जोंहायो दिनैयो आलासि फैनो नागिरदों आरो बिजावजालि मोनहानिथिंनिफ्राय हाबानि उनाव बिदिनो जोंनिथिं आलासि गोदान जालायनायनि नेम दंना, बेलेगथिं दंना गैया मिथिया। ओमफ्राय जोंहा हाबायाथ' एसे गोबावानो जाबाय। ओमफ्राय आलासिफोरखौ लेंहरनो हाथ'वाखैमोन आरो लेंहरथ'वाखैमोन। ओमफ्राय दिनै लेंहरदों, दिनै रबिबारबो नालाय लेंहरदों। ओमफ्राय माखासे मैगं थाइगंफोरखौ हाखांबाय आरो ओमफ्राय दायो मैथा बाथोनबो एवगोननो। ओमफ्राय मैथा बाथोन एवगोन नालाय मैथाखौ सायगासिनो आरो बाजै मादै इदिनो गथ'फोरबो जमा सायगासिनो ना आरो बुरजा नालाय गोबाव नांगोन एसे, बेखायनो सायगासिनो। ओमफ्राय आंबो सायफाबाय एसे। ओमफ्राय आलासि गोदानबो फैगोन नालाय दिनैयो, बेखौनो एसे सिनबो थाथोंसै होननानै मोनसे ब्लग बानायनो सानबाय आरो आङो। ओमफ्राय बिदिथ' बांद्राय बानायबाय थानो हानाय नङा, खामानिबो दं नालाय। ओमफ्राय जिखिनि हायो आङो बेखिनिखौनो बानायगोन आरो गेजेर गेजेर ससे ससे ओरैनो गासैखौबोथ' बानायनो हाखाया। ओमफ्राय जोङो दा मैथा सायगासिनो आरो आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो स्टार्ट खालामबाय भिडिअखौ। ओमफ्राय नोंथांमोना नायनो गोसोबा नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नायखांनानैहा जोबथारनायाव मोजां मोनबा लाइक, मोजां मोनाबा आनलाइक खालामबानो जाबाय। ओमफ्राय मोजांथार मोनदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो सोरबाफोर जुदि गोदान नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला। होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामबाय, नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय संनाय खावनाय जागासिनो आरो जोंहा नैथिं संगासिनो रान्धनिफोरा। मा लाब्रा बियो? अमा बेदर, बान्दा कफि, मुला, आलु लगाय गथाय संहोलांदों आरो ना लाब्राया। नैथिं सबाय रुगासिनो। सबायजों दाउ संगोन नालाय सबायखौ रुग्रोदों। ना फ्राय एवगोन बेखौ। मा नैथिं बान्दा कफि दंबावो। ओमफ्राय नैखौ अमा बेदरखौ फ्राय एवगोन आरो गोरान। सबायखौ रुखांनानैहा मादैया संबाय आरो इनै बेदर होनानै संबाय। ओमफ्राय आंना भिडिअआ गेजेरावनो ससे लाजायासै नालाय, ओमफ्राय बिदिनो सबाय ओंख्रिया मोनहांहां जानायावसो लाफैबाय आरो आङो। ओमफ्राय नै मोनबायानो। इलाय हाइजेंआ माबायानो जादों। सबाय ओंख्रिया गरम मस्ला होबासो मोदोमो। अमा बेदर लाब्रा मोनबाय ने। मोनबाय। बेखौ ओरैनो फ्राय एवगोन। मैथा नङा खोमा, फ्राय नामा? नायाबो फ्राय ना? मैथायालाय माथो? मैथाया ओरैनो बाथोन। अमा बेदर, आलु, मुला, बान्दा कफि लाब्रा। नैथिंहाय मैथा बाथोन एवगासिनो नै बाजैया। ओइयो बाजै, ओमफ्राय नैयो मादै, बेबो मादैया सामब्राम गुफुर जिरदों। सामब्राम गुफुर जिरगासिनो। मोनहांबायानो आरो आलासिफोरासो सफैयाखै। आलासियानो सफैया दाबो, मेन आलासियानो। संनानै जाखांनानैसो नेना थानांसिगोन नामा? दै एसे नांगौमोनदांहाय।
बाहेराव संगासिनो माखासेया मोनहांहां जाबाय ओमफ्राय आंनि बाहागोआ नै दाउजों आलु संगासिनो दं आं अमा बेदर जायैफोरनि थाखाय बेखायनो आङो खाथियाव लकेल दाउ ओमफ्राय आलु संगासिनो मोनबायानो साखिनाय नां एसे एसे ग्रेभि खालामो ना क्लियर खालाम दुन्दिया टेस्टी नुबाय ना बिथिं साखिनायदों इनै आं संनाय बेदरखौ साखिनायनो होदों माबायदि जादों गोथाव ना संख्रि खम जादों जाबाय खिन्थु बिराद टेस्ट जादों टेस्टी जादों ना नांगोन ना नाङा संख्रिया ओरैनो सायाव ना सारलाना होनसै गरनैसो आलासिफोरा सफैबाय आरो इनै ओमफ्राय दायो साहा लोंगासिनो इयो गासैबो माने जाहा बिजावजालिनि न'खरनि गोजा आरो गासैबो इदिनो माखासेथार आरो आलासिफोरा बिसिना गासैबो माने हाबा जालांनायफोरखौबो लिंहरजोबखादों आरो आजिखालिथ' बिदि आलासि जानो सोलाबलायलाबो नालाय बारा मानसिफोरा ओंखायनो लिंनायावनो खेबसेनो लिंखानोसै होननानै बयखौबो लिंहरखाजोबदों ओमफ्राय दायो साहा लोंगासिनो Video bandang gitu. आलासिफोरा ओंखाम जाखांजोब्बायमोन गासैबो ओमफ्राय दायो थांसिगोन नालाय हौवा गोदान हिन्जाव गोदानजोंहाय होजोंनिफ्राय फैनाय आलासिफोरनो मान होदों आरो इदिनो आलासि गोदान लेंहरबाथ' इदिनो मान हरनाय नेम दंखायो नालाय ओमफ्राय इसोरो सानैजोंहाय मान होदों आरो जाथ'बायना? Abe này, lá xì xì đẹp vào này, rồi, ăn nam mà chứ có sườn thăn này được, ăn người ta bán, trên tháp phải đôi bà hấp phong phong, tháp phải về thả xét, ta muốn đi tháp phải, à thì cái này người đấy, cái đàn đây, à bị,
Tàn nó cái này nụ gần sơ ra đây đấy em review cái núi này mà lấy giờ Này nữa là đấy. Ôi cứ thắp vậy được ạ. Ăn khóa nó mà ban ban rồi. ấy nhìn tôi đang kinh nghiệm trên núi này mà bạn nhìn không mình đang lắng